Ada सानसोराङाथ' दा सफैगोन ना? औ मिजिं ओमफ्राय मैयानो फैनो नागिरबावदोंमोन आरोथ' मोनाखाबायबोमोन ना बेखायनो दा फैसै होनबाय आङो ओमफ्राय आयाथ' आंखौ सानबायसो थाबाय बे हारसिंना गावबो मिजिं दे होमबालाय दा फैथोंसै औ ओमफ्राय ना आं दाबो गिनाय मोनगासिनो माखौथ' गिबावनांगौ इलिसा ओमफ्रायथ' आंनो दंखायोना नोंजों माखौ गिबावगोन नोंलाय आंथ' बेखौसो सानगासिनो आंनि आइ आफाया आरो आंखौ माने न'आवथ' थांहोफिनगोन ना थै जाम्बि बेबायदि जायो नामा सोरबा मानो बिदि साननांगौ नों आंथ' दा जेबायदि न'निफ्राय रावबो मिथियाना दा मा जादों मा मादों बेखायनो एसे गिनाय फैदों गिनाङा बुंखाबायना आं गिनो नाङा दे आरो माबा मोनसे जायोबाथ' आं दंखायोना थेंक इउ मिजिं आदा सानाथ' दे बुजिखागोनानो ओमफ्राय आइ आफायासो दा न'नि मानसिफोरा मा रिएक्सन होबावगोनथाय बिसोरबो बुजिगोन आरोलै मानो बुजिया जानो गावनि फिसाजोखौलाय ओमफ्राय बेखौ खिन्थालाय लिसा मा नों बे सेंग्राखौ सिनायमाराना बेजों आंहा जेबो बेफोरबायदि सोमोन्दोआनो गैखायामोन बिदिबा बियो नोंखौ अब्ला बियो नोंखौ मोजां मोनो मोजां मोनो आरे मिजिं बियो मानसियानो एक नम्बर गुन्दासो हाननाय आंजों सोरबा जादोंमोन ना बियो बिनिनो बदला लादोंमोन बियो अके ओमफ्रायथ' र' बेखौ नागारथारा आङो नागारखाया आंबो बेखौ न'आवल' सहैनो होग्रोना आंनि लाइफखौसो बरबाद खालामनो थांगासिनोमोन बियो एसेबां गाज्रि बदतमिज मानसि मा सोरबा मोजां मोननायखौ बेफोरबायदि जबरदस्तियै मोनगोन दाथ' माथो होनबावनो आरो मिजिं आइ आफाया आंखौ एक्सेप्ट खालामफिनगोन ना बे साला पाप्सनि थाखायनो आंनि लाइफआ बेफोरबायदि जाबाय दिनै बिनि थाखायनो बिदि जाबाय दिनै गाबनो नाङालै मानो गाबलाबायनांगौ जाखो आं मा मोखां लानानै न'आव थांबावगोन दिनै आं बिदिखौनो जेबोखौनो सानफेरथाराखैमोन दाथ' हजों न'ना एक्सेप्ट खालामफिनाबा मा जागोन दिनै माने दाथ' हजोंबो रागा जोंदोंसो होननाय खोनादोंलै आङो दा आरो माबाफोर दावराव जाबा मा जागोन दिनै बेबायदि दाजाथारदोंलै नङाबाथ' आंबो माथो हैद आंखौबोसो माबा माबि सानलायलांगोन नामाब्रा आंथ' बिदि जेबो गाज्रि गोसो गैथारामोनलै माने आंथ' हेल्पसो खालामदोंना आरो बेबो इलिसाखौ बेबायदि बोरै नायनो हानोमोन दिनै आं आदा सानना फनहरनोसै आङो अफिससिम मोनफैगोथाय हेल' आदा अफिससिम मोनखो नोङो जोङो माने बिदिनो ससेल' फैदों आदा होमबानो जों थानाय हटेलखौबो मोनसिगोन औ खाथियाव मोनसे बासटेन दङ ना बेहायनो लाखिफैदो बाबरे जेबो गरबर जायाबानो जासैलै आरोथ' आंबो न'आव थांनांसिगौ ना दे मा जायो जाथोसैलै नोंखौ न'सिम मोजां मोजां दोनहैगोन होनखादोंमोन ना दोनहैनानैसो गारगोन आङो माथो प्रब्लेम जादों आदा डाइरेक्ट होनसोंसै आं माथो गोदाव सोराव बखिलाबाय थायो नोंलाय बिबाजैखौ लाइन मारिग्रा बिदिसो होनबावदों नों जानला मानलानो नंगौ बाथ्राखौ बुंबाथाय देहायाव नांखायोलै बिदा साला फिसाजानो गोमानानै दं माखौबासो गोदाव सोराव सानदों आंनि ना नोंनिलै नोंनि नोंसासोखाबाय इलिसाबो मा बुंखो नों आदा इलिसाया आंनि बुंनायनिबो मोनसे सिमा थायोलै जानला मानला बुंखायोना मा बिसासब्रा नोंसोरजोंलाय मा बिसास रायलायबाय थानो सम गैयालै आंनाव नै दाना इलिसानि बिफासो जालायबाय आं मा सानखो होमबा आदायानोथ' जानला मानलानो बाबरे मा जाबावनांगौ जाखो बिदिजोंलाय दासो मा होननानै थांखो बे बेवाइफोरा नोंबो खोनादों खोनादोंथ' आंबो र' नङालै जुदि नङा बिदि नंखाया मा होनबावनोब्रा आंनि महरखौ नायबानो माने बायदिसिना सानलायलांदां मानसियानो बे दाख्लै हर थाबोनायनिफ्रायनो जाबायलै माथो होनबावनोब्रा माबा गिदिर दायसो मावबाय आरो मा खालामखोबा आंबा बिबाजैखौ जानोबोथाय बे फाग्ला बिदिजों बोरै जानांगौ जाखो थैगोनलै सयथिबो मा सानखो आदाया नङा जुदि सानमारखो मा बेलाय मा एंगोलजों बिदि सानखो बे गोदाव सोराव जुदि माबि थुदो एसे टेनसनफोरा फ्रि जानायनि गोजानाव थांसै नामा सानजों ना जिउ ना माथो होनो आइ
आइमोननाव थांनाय मानिथ' बेरायहैनायानो जाबाय न'आरा एसे आलदा माथो न'आवलाय टेनसना बांसिन ना दे बेफोरखौ जेबो सानबाय थानो नाङा मानसियाथ' ओमफ्राय बेसे गोबावथो देलायखो नोंलाय हा दहायनो काजोराव मोनहैलायसिगौमोन ना अबाव मालाथो एथ' गोबाव देलायखो आंलाय नेनो बागुलायनाय आरोना नङा बिदि दे थुदो मा बेरे थांनोसै दा लेट जागोन ना गलाय लेट जाबावनांगौ लेटआथ' जाखाबायानो ना दे आरो एबार सिरि सिरिल' थुदो दा बाराखौबा लांखारनासो थांगोन आं मनाफ्रावबा मा मा लाखोलाय दा गोसोसो आं जेखि लाया थुल' वाव बार गोजोन गोजोन न' सोरां नङाबा बिराद गोबाव जाबायमोन दे नोंजों बेफोरबायदि फैनो मोनिया दा ओमफ्राय फैनो मोननानै गोजोनबाय आरो औ नङाबालाय माथो खरसादों लोमजादों होनबाय थानायालाय डक्टरावबो नायबोखानोसैलै नोंखौ ना बिदि जेबो नङा ओरैनो दामानि न'आव एसे प्रब्लेम सोलिगासिनो बेखायनोसो बेफोरबायदि मोनदों आङो मा जायोब्रा जुरि मा जायो जुरिया जानला मानला जेबो जानो रोङा मिथिदो नाथाय हलेबा एसे टेनसन थायोब्ला एसेबाबो मानसियाथ' एसे माबा जाखागोन ना दे मोजाङानो दा फैनायावनो सालायगोन दे नों आरामसे गाखोबानो जाबाय दे होमबाथ' मोजाङानो बिराद गोबाव जानाय बायदि मोनखाबायमोन दे आङो आइनाव थाङिया गोबाव नङाबाथ' गोबाव मोनखागोन ना नङा हारसिं जाहैबायना अब्लाबो एसे बोरैबा मोनो दे गावबो थाफैयानोबालाय माथो खालामबावनो आगै सिनियाबो फन हरथाराखै दामानि माबोरै दंथाय आंबो हरनाय जायाखै मालाय मोजाङैनो दंखोमालै आंनि बिबोना सनाया माथो आरो औना सोरां गावसोर हेपि थायोब्लालाय आरो माथोबाव दे थांनोसैल' बेरायनो मोजांबो दांदोंथ' दिनै माने न'आवनो थांनो बालायलायदों नंगौ नामा नङा ओरैनोसो होनदों रावलिया हौवा गोदान मेहेर सोर जाखो बेलाय आयै आबौ सोरखौ लाबोखोसै नोंलाय आबै नै सफैबायानो जोङो नाथाय मेहेराबा सोर जाखो बेलाय औ आबौ सोरखौ लाबोखो नोङो ओमफ्राय माथो बेफोरबायदि लाबोनांगौ जाखो नै मेहेर नोंनि लोगो जायोना माथो बेलाय माथो घटनाफोरखौ एसे जुदासो मोनदोंहाय आं आबौ सिनायनो हायाखै नङा होमबा नोंसोरो दुलहाय राजासो बियो मिथियाबालाय आबै माने हौवा गोदान आयु सोरनि नाथाय सोरनि हौवा गोदान बियो आयु आबौ मानो हौवा गोदानखौलाय बेफोरबायदि लाबोखो जाहोन दं आबै जाहोन गोनांखायनोथ' बेवहाय लाबोदों आङो दुलहाय राजा खुगाया माथो थाला बन्द जाबाय नामा माथो होनबावनो आं मालाय आबै हाबा जानो थांगासिनोमोन बियो नाथाय मेहेरा हौवा गोदानखौ लाना फैबाय आंहाथ' दायजे मावदोंना बेबायदि दाय मावग्राखौलाय मारैथो हगारनो आबै दा नोंसोर खोनाब्ला मा खालामसै जागोन नोंसोरबो ओमफ्राय बेलाय माथो खालामदों आबौ औ मा दाय मावखो बेलाय दायाथ' बुंथ्रायै मावबायलै बियो जेखौ मावनाङामोन बियो जायनि थाखाय जोंनि न'आवसो दा गन्डगल जागासिनो ना बेनो आसोल खार'ना आबौ नों मा बुंदों आं जेबोखौनो बुजि हायासै दे होमबा मोजाङै बुजायनो आं आबै हौवा गोदान नोंनि ससुरालाव सफैबाय नै दाथ' आरो मा जाबावनो सफैबाबो हौवा गोदान हाबाब आबौ मानसियानो मा बुनायल' ब्रा नोंसोर आबै जाय दायनिगिरिखौ नागिरबाय थादों बे हारामिया साला बेनो सैमायानो इलिसाखौ बेनो लांदों आबै हाबा खालाम थांगासिनोमोन बे इलिसा आब'जों मा होनखो इलिसाजों हाबा खालाम थांगासिनोमोन नङालै बिदि नङा जेबो मा होनदों नोङो अब्ला मा आंनि आबौ मेहेरा थगायगोन मा होनदों नों मेहेर मा नों बुंनाया सैथोमार ना आयं नंगौखौनो बुंदों आङो नै बे सैमायानो लांदोंमोन आब'खौ एसे ओरै होलाय बिदिबा नोंसोमोन नों सिंगायासोमोन आंनि फिसाजोखौ लांनाया आयु बिदिबा बिसो आंनि आबै इलिसाखौ लांनाया इलिसायाथ' दा आंजों गैयालै नोंजों गैया ओमफ्राय मेहेर मामि इलिसालाय बहाथो बोरो नोंनि आबौआ औ आबौ सना हाबि सिंगाया बेनोबालाय हाबि इलिसालाय बोरोथो दोनखुमादों बियो आबै आरो साला सोंबाबो खिन्थायाखै भाइ आं दोनखुमायाखैलै नोंनि आब'खौ मा बुंदों नोङो
नोंनि थाखायनो सेंग्रा जोंहा न'खराव बेसेबां गन्डगल बेसेबां दावराव दावसि हा बेसेबां दुखु जादों नों मिथिगौ माथो रायबायल' थानो रायं होलै सेन्देलजोंनो ओइ सेन्देलजों नङालै मानसियाबो एक नाम्बार गाज्रिखा बियो ओमफ्रायथ' जों दाख्लै थांनायावबो बियो लोमजादों होननानैसो थगायदोंमोन माथो इलिसाजोंथ' जेबो सोमोन्दो गैयालायनो जेबो कन्टेक्ट गैया दा मा ओंखारखो आयै हा बिदिसो होनबावदोंमोन बियो नै मेहेराबो हा नोंलाय बोरैथो मिन्थिखो ओमफ्रायलाय बिनि चामचायालाय माथो जाखो लोगोआ बेनोथ' गासिबो बखिखाजोब्बायना बेफोरबायदिसो होनबा नोङो सैमा पापि महा पापि बेफोरबायदिजों जायाहाय बिहामजो बिदि मानसिखौथ' होरो नों आंनि फिसौजोखौ लांदों नोङो लांना बहा दोनहैखो आंजों गैया बियो दा नोंजों गैयाबा नों लांदोंबा बहाथो थाखो बोरै मानसिखौ होथारनो हाया आङो लागाव आयं गोरो आंनि फिसाजोआ गोरो आंनि फिसाजोआ बिदिजों मानियाहाय होरो बिहामजो बरिया मा खालाम गोसो खालाम आयं मेहेर आं मिथियालै नोंनि नोंसाजोआ बहा दङ बिदिसो होनबावदो नोङो महा पापि मोजाङै मोजां सोंनायाव खिन्थागोना खिन्थाया नोङो बुंलाय खिन्थागोना खिन्थाया आरो बिहामजो बेखौ एकदम सिदा खालामनो आङो बेफोरबायदिजों जानाय नंला बियो दानो गासिबो बाथ्राखौनो फारि फारि बुंजोबगोन बियो होरो बुरियालाय माथो खाथ्रालै बिसिनि मानसिफ्रा आंखौ बुग्लिजोबसिगोनसो नामाब्रा दाना मा खालामबावनांगौ जाखो आंलाय ओरैबो आंखौ हमनानै माथो मोनबावनोब्रा हिनजाव गोदानानो गैलाबा नै आबै दाथ' आं नोंसोरखौ मिथिला बहा दं आंजोंथ' गैखाया बियो मा होनबावदों नों बिदिसो होनबावदों दा बिदि आंनि फिसाजोखौ बहाबा दोनखुमायना बिदि बाहाना बानायदों बियो आयै बेनि थाखायनो साला बेसे दावराव दावसि न'खराव जोंहासो ओमफ्राय नोंसाजोआथ' मालाय गाव गोसो जानानैसो दस्राजोंसो खारखाबाय मा बुंगासिनो नों सैथो खोथाखौनो बुंदों भाइ दाथ' आंजों दंमायमोनबा मोनसिगौमोन ना औ नंगौ थांदोंमोनब्रा बे आंजों दाथ' ओमफ्राय दस्राजोंसो दंहैयोना दाथ' जाय लांदों जायजों नोंसाजोआ खारदों बिराद सैथान बेयावले नोंसोरसो साननानै नायब्रा आंजों दंनायमोनथ' मोनगौमोन ना नाथाय बहाथो बोरो गैयाना आंजों दा आंखौ हमना मा जानो बै सेंग्राखौ हमब्रा बैखौनो हमैना होमब्लासो दा फिसाजोखौ मोनगोन आंथ' गोसो थोयोमोनब्रा खिन्थु नोंसाजोआथ' दस्राखौसो गोसो थोयोना दाथ' बेजों दंहैयो माथो नायबाय थाखोब्रा आबै आइदै आंनि दाय गैया होनदोंलै आङो आइदै बरिया आबै आबै इलिसाया बहा दङ दासो मोनदों थेवबो बुंबावाना बियो खिन्था जल्दि आंना बाराखौबा बुङाना बियो मासेबां थैसिगोनलै आङो नोंनि आफाखौ लेंहरगोन आङो अब्लासिम जेरावबो थांनो मोना बियो जों मालाय ओरैनो हगार हरगोन नामा आयै न'नि माखासे मानसियालाय बोरैथो दाथ' न'आव नै बिहामजोजों आंजोंल' दं आबौ लेंहरजोब गासैखौबो फन हरनि आङो बियो आदा बियो आंनि लोगो जायो मिजिं दे नानि न'आवथ' आं रावनोबो खिन्थाथ'वाखैमोनलै ओमफ्राय आदा नङा माने नों जेबो टेनसन दाला माबा मोनसे जागोन र' दा आरो आं खिन्थाखायोमोनब्लाबो एसे प्रब्लेमा बांसिन जागौमोन ना न'आव थांनानै मोजां बुजायगोन र' आङो ओमफ्रायथ' मोजां जायासैना बाथ्रायानो आरो बबेनिफ्रायबा बबावबासो थांबाय बेनोथ' आदा ओमफ्राय मा खालामबावनो दिनै ओमफ्रायथ' नानि आयं हौवायाबो जि रागा जोंनानै दंलै ओमफ्राय दा आं थांबोला आदा दे माबा मोनसे जासिगोन इलिसाया न'आव मोजां सहैबानो आंनि खामानिया जोबथ'बाय दाथ' बिदायाबो लांफैखाबायना मोजाङानो जाबाय दे ओमफ्राय आंहाबो न'आव थांनोसै दासो गोसोफोरखौनो मोजां मोनबायलै नङाबाथ' आरो बे सैमायासो आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि लांदोंमोन मेहेर आयं बेनोमोन लांग्राया ओमफ्राय दाथ' नै मेहेर बेथ' माथो गुबुन गुबुन खोथासो बुंदों माथो इलिसा मामिया गुबुन सोरजों बासो थांबाय जायो नामाब्रा बिदि आंहा ट्रास्ट दंखायो बेबायदि जानो हाया दाथ' आरो बेबो जेबो बुङाबा जेबो खिन्थायाबा मेहेर जोंहा मामि इलिसायालाय बहाथो थांमारखो मोनगोन आयं सिन्था दाजा मानो मोना जानो बे बुंबानो जायोना नङा नंखाय बुंदों बियो गावनि दायखौ लाखोमानो थाखायसो बिदि बुंदों बियो मिथिबायना आयं टेनसन दाला बेहा दंखायोना जेबो जाया लांग्राखौनो नागिरखाबायबालाय माथो इलिसाबो मोनगोन आयौ हाबिबा बहा थांखो साला मा खोथा बुंदों बेलाय जानोनो हाया बिदि बा बिफायाबो आलासि जाहैलायथारदों नामा थांथोंलै माथो जाखो न'आव थाबा आरो आंखौसो केस बुङोना सोरां बिफा दुगा मारोलै बेबो बिफाया आंना बिमायासो आलदाब्रा
जानायाथ' मानो बिदि जानांगौ जाखो दिनै